गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दैजिं फेस्टिभेलनि जा समायना नुथाय जा फेस्टिभेल्सखौ एरेन्जमेन्ट खालामदों बेवहाय आं 2 घन्टा बारलांबाय नायदिंगासिनो दङ बेनि समायना महरफोरखौ लोगोसे नोंथांमोननो ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों बेफोर समायना नुथायखौ दिन्थिलांगासिनो दङ दिनै 30 डिसेम्बर थांनाय 27 निफ्राय बे दैजिं फेस्टिभेला स्टार्ट जादोंमोन लोगोसे फैगौ 2019 नि 7 जानुवारिसिम बे दैजिं फेस्टिभेला सोलिलांबाय थागोन बेनिखायनो गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ बे दैजिं फेस्टिभेल्सआव नायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय लोगोसे बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों नोंथांमोननो बे दैजिं फेस्टिभेलनि समायना नुथाय बेफोरखौ फारि फारि दिन्थिलांगासिनो दङ लोगोसे खोन्दो बाय खोन्दो गासै नुथायफोरखौ आं आंनि इउट्युब चेनेल महिलारि वाइड एंगल इउट्युब चेनेलाव आपलोड खालामलांगासिनो थागोन गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुलांगासिनो दङ बेबायदि दैजिं फेस्टिभेलनि समायना नुथायखौ बेवहाय नाव सार्भिस होनाय जादों आइ दैमानि सायाव लोगोसे बै सोनाबथिंजाय जा दैयाव खारग्रा गारि बाइक स्टाइल बेबायदि बोटिं फेसिलिटिफोरखौ बेवहाय होनाय जादों लोगोसे नैबे आइ दैमानि साखाथियावनो गासै थांलाय फैलायनि सुबिदाखौ बानायना होदों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बे जा दालां बेनि हेफाजाबजों खोलाथिंजाय बारलांगासिनो दङ
गासै नागिर लोगो नोंथांमोन बे दैजिं फेस्टिवल्सनि जा मेन स्टेज बेनि सिङाव एक्सपो फैदों बे एक्सपोनि जा दखानफोर बेनि गेजेर गेजेर आं बेरायथिंनानै गासै नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ बेनि जा गासै दखान बेनि गासै जा मोनो बेनि गासै नुथायफोरखौ आं फारि फारि नोंथांमोननो बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों दिन्थिलांगासिनो दङ नोंथांमोना नुगासिनो दङ बे दैजिं फेस्टिवल्सनि सिङाव थानाय एक्सपोनि गासै नुथायफोरखौ
नोंथांमोना बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों नुलांगासिनो दङ दैजिं फेस्टिभेल्सनि समायना नुथायफोरखौ बेवहाय एरेन्जमेन्ट खालामनाय गासै नुथायफोरखौ आं दिनै सानसेनि हाबाफारि लानानै ब्लग्स भिडिअ खालामलांगासिनो दङ बेबायदिनो ब्लग्स भिडिअआ जोबोर गोलाव जागोन बेनि थाखाय आं नोंथांमोननि नायनायनि सुबिदानि थाखाय खोन्दो हिसाबै लानाय जादों खोन्दो हिसाबै जेसेबां हायो सुंद'यै आं गासै दैजिं फेस्टिभेल्सनि नुथायफोरखौ दिन्थिलांनो लादों लोगोसे दिनै सानसेनि हाबाफारि लानानै आं बे दैजिं फेस्टिभेलसिम फैदों बेनिखायनो गासै नुथायफोरखौ आं जेसेबां हायो कभार खालामलांगासिनो दङ बिदिब्ला दिनैनि दैजिं फेस्टिभेल्सनि जा ब्लग्स भिडिअनि नैथि खोन्दोनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो लादों आसा खालामो नोंथांमोना नैथि खोन्दोनि ब्लग्स भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लोगोसे गोबां बेबायदि खोन्दो हिसाबै ब्लग्स भिडिअखौ आं महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाव आपल'ड खालामलांबाय थागोन बिदिब्ला दिनैनि बे नैथि खोन्दोनि ब्लग्स भिडिअनि जा नुथाय बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय